हेलौ लोगोफोर नै जों दा हरसिंगा फिल्डआवहाय दंफैयो मानोना लोगोफोर रानिं प्रेक्टिस खालामनायखौ नायनो फैदो लोगोफोर माहाय आकबर इदिब्रा फुरा बुंनाया नै लोगोफोर नाय आबो फैयो फैयो फासिनो नै गोदान नालाय ब्रा लोगोफोर मा बुंनांगौ बुंफ्लांखो आंबो बुंनायफोरानो जालायलाङासै ओरैबायदि मिनिनांगौ मिनिबाय मिनिनायानो थानो हाला आंबो आरो बिबो लोगोआबो दे बिदि बानायलांबाय थादो लोगोफोर रानिं प्रेक्टिस खालामनायखौनो नै लोगोफोर खारजेनबाय लोगोफोरा दे नायलांदो लोगोफोर बोलो बाबलु खारनायखौनो एसे बोलो राहुल बाबु बोलो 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 बाबु running Rahul बोलो बोलो बाबु masih दुर्बल mana हाया बोलो serang बोलो खर खर बाराय स्पीड बाराय स्पीड बाराय serang स्पीड बाराय बाहायबो बारायना हो बाहायबाबो स्पीड बाराय बाव तेजपि बाराय राहुल स्पीड बाराय मोनथारसिगोन दे सिगांनिखौ